रोंलायलाङा नै थाफैग्राया बेस्रा सानसे जाथारबाय नै बे आसोला दासो फैदों दसेल' नैबे थाफैग्रानो अमा बिबुखौ बांसिन जाहोदों आं एवनानै हामबा बेस्रा दे मोजां जागोन लासैनो गाबोन लाबावनांगोनसो होनबा लोगोफोर सिभिलावबो मानसि दंजोबो भर्तिथार गरम बोथोर नालाय जि बेमार जाबाय थानाय आरो स्ट्रकबो जालाबाय थादों मानसिफ्रा बे एमारेमावबो बिराद स्ट्रक जालाय लाबोदों बेयावबो लाबोदों मानसिफ्रा खम जाबाय जे औ ए बैयाव